खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव आरो बरायनाय बावहरबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे आपडेट लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गोजोननि नोगोर कक्राझाराव लामायाव रां गारनानै सासे सुबुंनिफ्राय लुथिदों 2,30,000 रां। गोजोननि नोगोर कक्राझाराव आथिखालाव सिखावफोरनि उदखारा बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। बे खेबाव सिखावफोरनि मोनसे हानजाया 2,30,000 रां लुथिदोंमोन। ससियेल फरेस्टेसन बिफाननि रेन्जार नरेश बसुमतारिया समबारखालि इउक' बेंकनिफ्राय 2,30,000 रां दिहुननानै बेगखौ कारनि उननि सिटआव दोनो। बे समावनो सिलनि सिखावफोरा लामायाव माखासे नट हगारहरदोंमोन आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरि नरेश बसुमतारिखौ फुस्लाय खालामदोंमोन। नरेश बसुमतारिया रांखौ गाहायाव खननो नागिरनाय समावनो सिखावआ गुबुन फारसेनिफ्राय स्कर्पिय'नि कारनि दरजाखौ खेवना रांनि थफ्लाखौ लानानै खारलांदों होनना खौरां मोननाय जादों। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैखाबाय आरो नायबिजिरनायखौ जागायबाय होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि साननैसो सिगां सिखावफोरा कक्राझारनिफ्राय 34 लाख रां लुथिदोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ कक्राझारनि एबिएमसुआ दाय गोनां जाथायफोर ड्राग्स आयेन बेरेखा जौ जुवानि हेंथायै सांग्रांथियारि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मैया समबाराव कक्राझाराव एबिएमसुनि नाजानायाव मोनसे गिदिर सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। एबिएमसुआ कक्राझारनि मक्रापारानिफ्राय गोजौसिन गेजेरारि आरो गोबां थांखि गोनां फरायसालि फोथारसिम दाय गोनां जाथाय ड्राग्स आयेन बेरेखा जौ जुवा गेलेनायनि बेरेखायै सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। फ्राय 4 किल'मिटार रेलीजों बे गिदिर रेलीआ कक्राझारनि गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पज फरायसालि फोथाराव सौहैदोंमोन। गोबां सुबुंफोरा आखायाव बेनार लानानै हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन। रेलीनि जोबथायाव एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसैना बुंदोंमोन दि समाजाव दाय गोनां जाथाय फेग्रा मुवा आयेन बेरेखा जौ जुवा गेलेनाया बांगासिनो दङ। दाय गोनां जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों आयेनारि राहा लानांगौ। जिनाहारि खालामग्राफोरखौ फास्ट ट्रेक आदालतआव बिजिरनांगौ। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि दायखौ धोरोमारि खालामनो नाङा। माखासे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा दायखौ मोनसे थि हारि धोरोमजों समान खालामो। मोनसे हादोरा माब्लाबाबो दायनिगिरि जानो हाया। एबिएमसुआ आयेनारि आरो न्यायारि खान्थिखौ गोख्रों खालामनोबो खावलायो। नेक्स्ट आपडेटआव दङ गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 5,20 लाख रां अनसुंथाइ होदों। गिख्रंथाव आसामनि दैबानाजों जुजिनो थाखाय मोनसे मख'जाथाव राहा लानानै आसाम गेस कम्पानि लिमिटेड एजिसिएलनि थान्दैफोरा मैया समबाराव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमना गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 3 कौटि रां अनसुंथाइ होदों। रिपर्टनि बायदियैब्ला बे बिहोमानि थांखिया दैबानाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव सोरखारनि रैखाथि होनाय नाजानायखौ गोख्रों खालामनाय। मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एजिसिएलनि फारसे गुवार अनसुंथाइ होनायनि थाखाय साबायखर बावहरो आरो सोलिबाय थानाय रिलिफ आरो रिहेबिलिटेसन हाबायाव हेफाजाब होनायाव गोनांथार बिफावनि सायाव गोसो होनाय जागोन होनना खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। समाजारि बिजों एक्सनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादियैब्ला पुर्ब भारती गेस लिमिटेडआबो 10 लाख अनसुंथाइ होदों। आरो नर्थ इस्ट गेस डिस्ट्रिबिउसन प्राइभेट लिमिटेडआबो 10 लाख रां दुलियाजान नुमलीगढ़ पाइपलाइन लिमिटेड डिएनपिएलआबो 2 कौटि रां अनसुंथाइ होदों। नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटी पुलिसआ बिहाराव मानसि लांखारग्राफोरनिफ्राय 2 हिनजावसाखौ रैखा खालामदों आरो 4 दायनिगिरिखौ खाबाय। गुवाहाटी पुलिसआ जाफुंसार महरै बिहारनि सुबुं लांखारग्राफोरनिफ्राय सासे उन्दै गथ'जों लोगोसे 2 हिनजावसाफोरखौ रैखा खालामदोंमोन। हिनजावसाफोर गोमानायनि अजदनि उनाव मोनसे नायबिजिरनायनि जाहोनाव मोनसे गुवार लांखारग्रा नेटवर्कजों लोब्बा थानाय 4 सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला अपारेशना बिहारनि पुर्नियायाव रां दाबिनाय कलखौ नागिरना दिहुनदोंमोन।
जेराव पुलिसआ तनवीर आलमखौ हमदोंमोन आरो हिनजावसाफोरखौ रैखा खालामदोंमोन। इद्रिस आली आरो बिथांनि बिसिजों लोगोसे लांखारग्राफोरा हिनजावसाफोरखौ 1,10,000 राङाव फानदोंमोन आरो बिसोरखौ आथोनारि खामानियाव नारसिनदोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंफोरा दा पुलिसनि आवथायाव दङ। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नेक्स्ट आपडेटआव दङ उदखारिफोरा रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों। 7 रौनियाफोरा मुंख्लं जाबाय, 6 जोखोम। जम्मु काश्मीरनि कठुआ जिल्लानि माचेदी ओनसोलाव समबारखालि भारतारि रौनिया हान्जानि कनभयनि सायाव गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनायाव 7 रौनियाफोरा जिउ गोमायो आरो 6 रौनियाफोरा जोखोम जायो। बे जाथाया भारतारि रौनिया हान्जानि 9 कर्प्सनि आवथायाव जादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रैखाथि मावख'गिरिफोरनि बायदिब्ला जम्मु काश्मीरनि कठुआ जिल्लानि माचेदी ओनसोलाव उदखारिफोरजों भारतारि रौनिया हान्जानि कनभयखौ गाग्लोबदोंमोन। उदखारिफोरखौ हमनो थाखाय मोनसे गुवारै नागिरनाय हाबाफारिया सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ एमएलए जिरन बसुमतारिया मडेल अंगनबादि थावनि बेखेवदों। मैया समबाराव 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय मोनब्रै थावनिफोराव अंगनबादि थावनि बेखेवदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला एमएलए जिरन बसुमतारिया फारियै 2 नं बाजुगाव मडेल अंगनबादि थावनि, जारागुरि थापु मडेल अंगनबादि थावनि, 1 नं जारागुरि मडेल अंगनबादि थावनि आरो कक्सागुरि अंगनबादि थावनिखौ बेखेवना होदों। नेक्स्ट आपडेटआव दङ इएम श्री राकेश ब्रह्मआ बिजनीनि पानबारियाव क्रसब्रिड मिल्क केटेल आरो मैसो राननानै होदों। डेयरी आरो डेयरीजों सोमोन्दो गोनां खामानिफोरखौ बांहोनो आरो बिटिआरखौ गाइखेर दिहुनथायनि मिरु बानायनो थाखाय बिटिआर सरकारनि रादाय होनाय बादियै मैया मान गोनां इएम श्री राकेश ब्रह्मआ बिजनीनि पानबारियाव 2023 निफ्राय 24 बोसोरनि थाखाय मिशन दुग्धा धारा स्किमनि सिङाव क्रसब्रिड मिल्क केटेल आरो मैसो राननानै होयो। रिपर्टनि बादियैब्ला बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फा मोनग्राफोरनि गेजेराव 12 इउनिट मैसो, 1 इउनिटआव मानै मैसो राननाय जादोंमोन। बे फालिथायाव गोबां गेदेमा सुबुंफोर आरो जायगानि नोगोरारिफोर दंमोन होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां